खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदासिन मोसाहारि साब-डिभिजनेल वेलफेयार अफिसारनि गोदानै लुफुंजानाय मावखुलि बिल्डिं न'खौ बेखेवनानै होदों BTRनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया BTCनि SOPD ट्राइबेल एफेयार्स 2023-2024 बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला गसाइगाव हाब्रुबिलाव गसाइगाव साब-डिभिजनेल वेलफेयार अफिसारनि गोदानै लुफुंजानाय मावखुलि बिल्डिंजों लोगोसे सोरगिदिं वालखौ दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों BTRनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो गसाइगाव साब-डिभिजनेल वेलफेयार अफिसार IC जनाली राभा, गसाइगाव SDWOनि रिसार्च एसिस्टेन्ट मनज्योति ब्रह्म, गसाइगाव SDWOनि एकाउन्टेन्ट मेघनाथ कुमार ब्रह्म, क'क्राझार PWD बिल्डिं डिभिजननि एसिस्टेन्ट इन्जिनियार मोहम्मद नुर आमिनजों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा बाहागो लायो। खोब मोजां जादों। साब-डिभिजनेल वेलफेयार अफिस गसाइगावआव गैयामोन गोबाव सम जाय अफिसारफोर बिथांमोना खुनुरुखुम अफिस खालामबोदोंमोन। दा बिथांमोना जोंनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिदिनो नट अनलि गसाइगाव गोबां BTR ओनसोलाव जे डिपार्टमेन्टआ अफिस गैया निजा बबेया बेखौ नायनानै दिनै बेबो गसाइगाव साब-डिभिजनेल वेलफेयार अफिस बे लुफुंना होदों। ठिकादारा खुब खम समायावनो मोजां न' लुनानै होनायनि थाखाय ठिकादारखौबो आं धन्यबाद जासिदों। आरो गसाइगाव साब-डिभिजनेल वेलफेयार अफिसनि अफिसारफ्रा बिथांमोना दिनैनिफ्राय निजा बबेया अफिस मोननाय लोगो लोगोनो मोजां खामानि मावनो हासिगोन आरो गोबां रायजो राजानि बिथांमोना सिमांखौ नुफुंहोनो हागोन। आं बेखौनो खावलायो अफिसारफ्रा थिग टाइमाव फै आरो रायजो राजानि जे साननाय आरो अफिसाव फैनाय बिथांमोना सम अफिसाव फैयो सोंफैयो मा दं मा गैया आरो मा मोनगोन वेलफेयार अफिस हिसाबै दा बेखौ मोजाङै खिन्थाहरनो हायो। बेनिखायनो दिनैनिफ्राय बिथांमोना मोजां टाइमलि अफिस खालामगोन आरो बे ओनसोलाव जौगागोन। बेजों लोगोसेनो कसुगाव बा गसाइगाव ओनसोल हिसाबै जौगाथायनि बिथिङाव माबायदि जानानै दं? आथिखालाव जौगानायनि बिथिङावथ' जों मावगासिनो दं। जोंनि सोरखारा जे स्कुल बिल्डिं गैया मावदों, लामा सामा मावबाय थादोंआनो। दा ओंखायनो गोबां बे समयसाखौ खनसेयैनो मावफुंनो हानांगौआथ' सम्भब नङा। जों 3 बोसोर 8 मासल' जादों, अब्लाबो जों जिखिनि मावनांगौ दं जों मावबाय थादों आरो मावलांबाय थादों। दिनै एक्सुवेलि जों बिराद गोजोननाय मोनदों जे दानि BTR सरकारा जोंनि प्रप'जाल मथे आरोखि सेंसन हरनानै न'खौ लुफुंनो हाबाय आरो दिनै गमामायैनो बेखेवनानैबो जों लानो हाबाय आरो जों दा गावनि निजा बबेया अफिस मोननानै जोङो जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जों मोजाङै मावनायनि सुबिदाखौ मोनबाय होननानै जों सानबाय। दा दिनै मिडियानि गेजेरजों आं फंसे बुंनो लुबैबावदों, जोंहा न'आ लुफुंदोंब्लाबो माखासे आरो इनफ्रास्ट्राक्चार नांबावगौ। जेरै मोनसे SDW अफिसखौ सालायनोबा जोंहा बाहाय गुदामनि प्रयजन दं। दा दिनै फान्डआ एसे खम जानायखाय गुदामखौ जों लुफुंनानै लानो हायाखै। दा जों बेखौनो आसा थिदों बा आसा खालामदों जे फैगौ दिनफ्राव बे जोंनि BTR सरकारा आरो जोंनो गुदामखौ हरनानै आरो जोंनि बे माखासे मावनो गोनां इनफ्रास्ट्राक्चारखौ मावफुंनायाव हेफाजाब होनानै बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।